मावजि दा बायदियाव आं बे बुहुमनिफ्राय आइ आफा आरो नोंखौबो नागारनानै थाङोब्ला नों मा जागोन बुंलाय मावजि? आं बे फंसे खोथाखौनो माब्लाबा माब्लाबा सानबाय थायो। मानोना आं जाबाय गोरिब नखरनि आरो नों जाबाय गोनां नखरनि। बेबायदियाव नोंनि नखराखि जोंनि बे सोमोन्दोखौ गनायगोन दा बे? आरो बिनि थाखायनो आं बेफोर खोथाखौ सम सम सानफ्लाङो। नोंखौ लानानै नुनाय सिमाङा मा जागोन साननानै